खुलुमबाय नोंथांखौ माने गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों सल'फोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदोंलाय बे जाहैबाय बिथां सासे कमेडियान बर'नि बिथाङा गोमाना थांबाय दा बेखौनो आं रिएक्सन भिडिअ खालामनो नागिरदों ओमफ्राय बे बिथाङा गानाय मा होनो फिल्म जेरै माबा आरोना मा होनो सिमांनि हौवा गोदान सिनेमायाव जेबायदि डाइलग कमेडियान एक्टिं मोन्दोंमोन दा बे डाइलगखौनो नोंथांमोननि सिगाङाव रिएक्सन खालामनो थाखाय आखायाव लाबाय आरोना सल'खौ भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरोना स' बिदिबा भिडिअखौ जागायबाय आरोना मानिफ्राबो जोबनो रोंथारलालै मा जालायखो फाग्ला नोंहालाय बे थिखोनो हायैखौ नुवाखै दा हमफा फैलाबो नुवाखै नोङो आंहा खामानि मावनायखौ आंहानोबो सोलाबाखै मालायखौबा खब खेव खेव बुंनो हागौ नोङो फाग्लायाबो फुजायाव लांफाया नोंखौ नै थांनोबोसो आं आरो मालाबा माइ हाननायावल' लोगो लाना मा खालामो दे नोंखौ एबारनिफ्राय फानग्राया माने बस्था थिखोनाया माने थिखोनो हायाखै आरोना हारसिङै ओमफ्राय दा बेखौनो थिखोनायनि फुजायाव लांफालाखिनो माने गावखौ मदद खालामनो थाखाय फुजायाव लांफानो नागिराखै दं स' फाग्ला मानसिया नायबासै ना खालामो दे बोखोनायालाय बस्था बोखोनाया आरो बेखौबा एथ' गिदिर बोरै थिखोनांगौ जाखो बेखौबा बोरै थिखोनांगौ जाखो एथ' इसिबांबा गिदिर बस्थाखौबा बोरै थिखोयो नायनोसै आरो हास'नानै गोदादो साना गोजौ जाथारबाय दाउ सिथारजोबा आरो दाउ मोनजालायसिगोन जोबखाबाय मादै एफा गिदिर दाउलाखौ हारसिं सिथारनो बालायलाङोला दाउलाखौ सिथारनो बायो थां बे सिखाया लाना फैथां हारसिंलाय लाफैनो हाया नोङो नुवाखै नों आं खामानि मावखानायखौ गोख्रै लानानै फै जालेसो मावनाय बायदि बाब दाउआ माबार लाबोनो थिननाया आलासि फैगोननि दाउआ सिथारखानोसै आरोना नायनोसै माबायदि सिथारो नै फाग्ला सिखाया मा खेबफाथुमलाय आं हमथाफालाबो जोब्राबसो गारो नै फाग्ला दाउआनो खारबायसो हनै आयौ होसो wah गोजौआव थाहैबाय दाउआ मारै बायदि हमो नायसै आरो आइदिलाय ओइ सुनि मा खालामखो नोंलाय सुनि आयौ फाग्लाया मा जाखो आयौ आं दाउखौसो खुबैदोंमोन मा जाखो फाग्ला बेलाय दाउखौ खुबैनायानो बोरै हाबसनखोनो बोरो गोदोनिया बारा सोमोना बोरै नांगौखौनो आइदै थाल गैया होमबा नोङो दाउखौसो खुबैदोंमोन आङो नोंहालाय बोरै हाबजाखोनो फाग्लाया जेबो थाल थाया हनै फाग्ला दाउजोंनो गामसा गुना थाबाय बेरामा सरिटलै दाउजोंने जेबो फाता गैला गामसाखौनो लाना हैदो बाब्रे फाग्ला नै गामसाया मा स्टाइल गैया बेलाय हनै फाग्ला आन्दाज गैयै गामसाया हनै दाउआ फैदो बारसिनदो ओइबारसो सास मोनबाय आं नोंखौ थाल गैथारा माथोलाय फाग्ला
दाउ हमनाय मानसिखौसो दाउखौसो बारसिनदोंलै आङो आल्ला नोंखौ दिनै नागारा आङो नोंनि बिबु आसुगुर गासिबो जाजोबगोन आङो साला खमबक्ता Kumbukta. Oke, दैज्लां बोथोर सफैबायना दैज्लां बोथोरनि नांगोल जुंगोल फाहाम खालायबाय नै लावथाय बे लावथाया नालेंखर फिथाइखौ हानना हरलाय नालेंखर फिथाइ हानसैनो हाननानै लांदोब्रा दान्दाफोरजों थुख्लायनानै बे खामानि मावनायखौ नुवाखै नोङो ओरैनोबा एथ्राखै गावजानो गिनानैसो थिनदों नोंखौ हा गावबा मालाय माथो जानांगौ नारेंखल फिथाइखौ गावजा गिदिर जाहैदों थुख्लायनानै आसरितसो जाम्बि जाम्बि थाथारोना गोदोनि सिगांनि खोन्थादों गावजानो गिलायनाय आरो मा जाबावो नायलांसै आरो बेखौलाय हाफ्लेनानैसो फुजा होखागोन दा फाग्लाना फाग्लासैखा मिउजिक बेकग्राउन्डआ बिराद मोजां मोदला लानो मावनो होबा मावना खौलायलाया थिनबाबो हाना फाग्लाया हाना फैदो फाग्ला रागासो जोंनो आयौ फाग्ला नांहरबायसो लावथाय मा जाखो आयौ आयौ मानो बिदि गल गल जाफ्लेंलाय आयौ मोजां खामानि थिनबा जे मानिया नालाय लावथाय मा जाखो अख्रियानो लाजे नालाय गावहा फाग्लाया नारेंखल फिथाइसो बुजालासिनो आयौ आयौ मा जाखोसै दै सावो दै होदो दै मावजि गाबलायखायो ना फिथोबसि नों आंखौ मानो खेबले खेबले गेफ्रा फैबाय थाथों औ खेबसे नङा खेबनै एबार खेबसेयाव जिउआ थानाय नंलासो आंना फाग्ला बिदि दाबु औ बिदि दाबु जलंगानिफ्राय ग्रह दानायनि फिथोब लायनो गानफिनसै आङो औ ग्रह दानाय माबायदि जाबाय होसो हामा मा खालामनो जालाय बन सिनायानो जाथाराखै मा खालामनो नागिरखै बिबा एसेबां लेजि खालामनाङा बेबायदि थिननो मोनबाल'सो खुसियासो आरो आलासि फैगोन गयागौबो जागोन बा गय माबालायबाय ना आलासि फैदोंनो गय गाखोनोसैलाय माबायदि जायोना इसलाय आरसि बाहाय माबा मोनसेथ' जाखालायखागोन बेफोरा खुलुमलायदों मोनबाय थाहैथों लावथाय मा जाखोसै आयौ लावथाय मा जाखो लावथाय आयौ बिदि बोरै जाफ्ला जाखो आंबो ब्राबो खिन्थाबाय नालाय आब' अनजिमा बरबादलै आयौ मा जाखोसै जाफ्ला बोरै जाखो लावथाय सिखार आयौ जाबाय गय गाखोनानै फिथाइया दुलुजोब्बाय जब्रा जालायबाय नै आइदि जाहैदों खम जारला जागोन बे गाखोनो रोङाबा गाखोबायथ' दा गाखोगा आइडिया गैयाबा बिदिनो दुलु जाजोबगोन थाल्ला खानाखौ गाखोनाया बेनो थाल्लायखै जायाखै नै ओंखामा जादो दा गुसुसो जागोन आंहाबा बिराद खामानि दं बारा खालामबाय दे हायाबा नङाबा आंनो बोखांनोसै नै माबायदि आइडिया दङ एखेबारे खारनो हायि बायदि जाखाबाय बोखांजासिगोन दे लासै बारा जाथारबाय नामासै आयौ माबा साबायसो नामा सोरबाया सफैबाय दाना आयौ बारा जाथारबाय नामासै बारा जाथारबाय नामा सानाया गोजां बोथोरनि गारायब्रा बांसिनसो जालायलांबायसो दे फिथोबसि मोजां नायाबा औ दे नोंसोर सानैजोंनो अनलायलायथारदो दे आं ओंखामखौ दौनोसै औ दे दौनो ना
आखायाबो साजोबथारबाय ओरै थिखोनो हाया full bahan दे बिदिब्ला आंनो दौनोसै दे ओंखामखौ आं दौनोसै नों अनाबा सोरथो अनबावनो आंखौलाय Babe, mama simang bukulai. Sologapur ini arena video buat bitang mana Ram Singgil nih मोनफ्रोमबो डायलगफ्रानो मोनफ्रोमबो एक्टिंफ्रानो गासिबो पारफेक्ट जादों आरोखि ना आंनि बायदियाव दा बेथ' गोदोनि मोनजाहैबाय दा बिथाङासो गैला आरोना बुहुमाव बिथांनि गासिबो डायलगफ्रा मोजाङानो आरोखि ना बहुत इन्टारेस्टिं नाङोमोन मानसि गैला दा मानसियाबो माथामा रुंसारि जाबाय थेवब्लाबो बिनि माखासे मावनाय खामानिफ्रा थालांबाय आरो जेरै फिल्म इन्डास्ट्रिफ्राव जेखिनि एक्टिं खालामबोदों एक्टर खालामबोदों बेफोर थांनाय दं आरोना बहुत इन्टारेस्टिं नाङो बेफोरखौ नुयोबा आरो फारसेथिं दुखुबो मोनो आरो सल'गुफुर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोना सल'गुफुर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय